हाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय जाबाय। नै जों दायो माइनावस्रि सेन्टार गेलेग्रा फोथारावहाय मिटिंआव थांनो ओंखारदों। सालथेबो थांगोन आरो आंनि लोगो सासे नामखौ खोन्थाथ'वा, सोरबा फसायबासो खोन्थागोन आं नामखौ लोगोफोर। थांबाय थानोसै, भिडिअखौ मोजां मोनोबा आंजों लोगोसे थफादो, थांबाय थानोसै। हाय गाइस, नै जोंहा देलायखांबाय, सालथेमोननाव दंफैयो। सालथेना ओंखारनायानो जायाखै खोमा ना जाबाय? नै जि मोजां देलायखांबाय। देलायखांबाय, थांबाय थानोसै जों लासै लासैनो। साइकेलजोंसो थांनोसै लासै लासै। मारा नादों नै आयंआ, मोसौजों मारा नादों। आयंआ थास' मैगं सायदों। मा जागोन आयं? मा जागोन? जानो ना मोनगोन ना मोना सेन्टाराव? दा ना लायगोन। नाजों गोथाव संना जादो। दा दसे नायनानै फैफिनगोन। हराव थाजाहाय बांद्राय। नै जोंना साइकेला, गारिया बेजोंनो होलांखावनोसै जोंना थांनाया। स्कुटिबो गैजाया नालाय, साइकेल बोरायजों थांनांगौ। बा हैलाङा मासि मोजां। सोर बानायना होनाय? सोर बानायना होनाय? आबै? आबैया मासि मोजां मोजां गेलेग्रा बानायना होयोहाय नोंनो। थांनोसै जोंहा। मासि गुफुर नुदों, माथो गुफुरानो नङा इदि। जि गुफुर नुदोंहाय आंखौ लोगोफोर। दख'ना गाननायखौसो गुफुरथार नुखोना बाराद्रायसो देलायखो थाम्फैया। मा नोंहा थांनो मोनला ना? खाथिनियाव थांगोन ना? आरो जाबावगोन नोंसिनि स्कुलाव। मा खालामदों बिसोर मानैया? गानखानोसै? गानथ'वा, जाबदों। जाबना लाना। मोदानसोदोलै। साइकेल पाम्प होनि नै, साइकेल पाम्पआनो गैया। सानै जाया डाबल, सासेबा जायो, सानैबा जाया। सोदो। हायनो हाया नायनिल'। दे होदो। दे। नै पाम्प होग्राया जोंना। दे। देलाय नारलाय सालथेया। नार दे। आं नारनांगौबाथाय दा। दे नार। नायना ला बिसिनि साइकेल पाम्प होग्राखौ। दे होथार। हादों माथो। लाय मा मावगोनलाय? दे बाय। फैबाय। गाफां जालायलायबावनि। नोंनो मेथाइ लाबोगोन दे मादै? खिरखायाव नै खिरखाया। अ जागोन दे, लाबोगोन। लाबोगोन। थांसै जोंहा, बाय बाय। ओइ नै सौदावबाय दा। बोरै जागोनहाय नोंसोरजोंलाय? सालायदो दे। थांसै जोंहा मिटिंआव गासिबो। दे सालायलाय नायनि आं मायदि सालायो। गामिनि लामा नालाय। गामिनि सिख्लाया गामियाव थायाबा। बाय बाय। हनै मालायसो देलें साइकेल सालायलांबाय। ओमफ्राय नै सालथेमोना गाखोलायबावो मालायनि सानो। ओइ नै हाजोआ। मा हाजो होनोमोनलाय थिंखौ? माबा लाइगांफारा ना? लाइगांफारा हाजोआ हनै खाथिथार। लाइगांफाराखौनो होनोब्रा। मालदाङालाय ओइथिंसो। लामाखौ नाय हनै माबायदि। अन्थाइ गाहाय गोजौ, बाज्ल' खस्थ'थारहाय जोंना लामायानो। मालायफ्रा साइकेल सालायाबा जोंहा सालायो।
बेयावहाय बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो आयदायाव मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जोंनि बिमाफोरनि जोंनि आइजोफोरनि जोंनि हिनजाव फिसाफोरनि जों मोजां जोथोन लानांगोन अब्लासो जोङो सुस्थ' समाजाव थानाय जागोन आइजोफ्रा गोख्रों जानाया खुलुमबाय बयखौबो बयबो मोजाङानो दं ना आरो बयखौबो आं गोदान बोसोर फैगासिनो गाबोननो गोदान बोसोरा गोदान बोसोरनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आंखौ सिनायदों आंखौ सिनायदों बुंलाय आंनि नामा मा माथो डिनार खालामनो फैयाखै नामा रायजोफोर ओंखाम जाना फैयाखै आं खोनायाखै आं दिनै बेहाय फैना जोबोद मोजां नांदों आरो आंखौ बेहाय इनभाइट खालामनायनि थाखाय आं सार बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो थेंक इउ जासिहरबाय आरो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरो नोंथांमोना एसां आंखौ सापर्ट खालामदों बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ थेंक इउ बुंबाय स' थेंक इउ आरो मोनसे बाथ्रा आं नोंथांमोनखौ खोन्थानो सानदों खोन्थि बावबायलै बावबायनो मोसानोसै नामा रायजोफोर Romeo and Juliet